7निफ्राय लानानै दिनैसिम लन बल होननाय मोनसे गोदान गेम जों बेयाव दिन्थिनो हादों। बेनो जोंनि गौरबनि बाथ्रा। मानो होनब्ला जों बे गुसुं समनि बिथोराव जोङो बेखौ नाजानानै दिनै गोबांथार बेयाव प्रफेसनेल प्लेयार दिहुननो हादों। लोगोसे बेयाव जोंनि गेलेग्रा जेसेबां मानि गथ' गथायफोर बिसोरखौ जों मोजां ट्रेनिं होनानै नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय जोङो जग्य खालामनो हादों। बेल' नङा, जोङो थांनाय कमनवेल्थ गेम्सआव जों गल्ड मेडेल मोननायजों लोगोसे दिनै जोंनि सासे प्लेयारा जोंनि बे आसामनिफ्राय अर्जुन एवार्ड, जे एवार्डआ जोंनि गेलेनाय आयदायाव बयनिख्रुइ देरसिन आरो सनमान गोनां मोनसे एवार्ड, बे एवार्डखौ जोङो मोननो हादों। बेनि थाखायनो आं जुदिउ अर्गेनाइजारब्लाबो आं गौरब खालामो। मानो होनब्ला जोङो बेखौ दैदेनबोनानै दिनै आसामनि सासे मुंदांखा एबा सनमानिय मोनसे पदक मोननो थाखाय बेखौ जों सक्षम खालायनानै दिनै जोङो समग्र भारतबर्षआनो गौरब खालायनो हादों। आरो आं आसामनि दा लन बल एस'सिएशननि सेक्रेटारि जानानै आंनि थाखाय बेनो बयनिख्रुइ देरसिन गोजोननाया बेनो दि जों बेखौ मोजाङै दैदेनबोनाय हानाय बायदि जोङो जेरैबायदि नाजानांगौ बेबायदि जोङो नाजानानै दिनै बे सुंद' समनि बिथोराव जोङो बे प्लेयारफोरखौ जोङो जुगुद खालामदों। आरो दिनै बिसोरो दिनै मुंदांखा जानानै गथै भारतबर्षआवनो दिनै मोनसे बिख्यात मोनसे खेल जानो थांनो नाजागासिनो दं। खम समनि बिथोरावनो बेयो आरोबाव गथै जोंनि भारतबर्षआवनो बेयो बांसिनाव बांसिन जायगायाव बे नाजावजागोन। बेखौनो आं आसा खालामो। बे लन बला जेन' जोंनि गेजेरावबो जेरावबो जाफुंजोबो बेखौनो आं आसा खालामो। धन्यबाद। दिनैहाय मा थांखि आरो मा उद्देश्य लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों? दिनै जोंहा थांखिया बेनोदि जोंनि जि एग्जिकिउटिभ बडि एबा जोंनि जेनेरेल बडि, बे बडिया जोंना बोसोरब्रै टार्मसनि मोनसे इलेक्सन जायो। बे इलेक्सनाव जोङो गोदान बडि दायो आरो बे एभ्रि 4 years 4 बोसोराव जोङो बे बडिखौ दाफुंनो थाखाय जोङो जोबनाय बोसोराव जोङो बे जथुम्माखौ जायो। बेबायदिनो जोङो बेखौ एनुवेल जेनेरेल मिटिं होननानै बुङो। दा दिनै बे एनुवेल जेनेरेल मिटिङाव दिनै जोंनि आवगुनि जेसेबांनाखि सोद्रोमाफोर दङ बिसोरो गासैबो दिनैनिफ्राय गावसिनि मावनाय दायित्वनिफ्राय एंगारनानै गोदान बेक्तिफोरनो दायित्व होयो। आरो बे दायित्वखौ ग्रहन खालामनो थाखाय जोङो दिनै बे जथुम्मा सायख'नानै दायित्वखौ होनो थाखाय जोंनि बे जथुम्माखौ जथुमनाय जादों। आरो दिनै गोजोनथाव बाथ्राया बेनोदि जोंनि गेजेराव रावबो हेंथा गैयैलाबायनो आवगुनि जि जेनेरेल बडिनि जेसेबां मानि मेम्बारफोर दङ बिसोरखौनो आरोबाव बे उननि बोसोरनि बोसोरब्रै पिरियडनि समखौबो जोंखौ दैदेनलांनो दायित्व होनायलाय आं बयनिबोसिम आंनि साबायखर थाबाय। आरो जोंनि थांखिया बेनो जे जोंनि आरोबाव फैगौ बोसोरब्रै समखौ जोङो मोजाङै सालायलांनो हानाय बायदि बेखौनो आसा खालामो। सोरखौ लिडार हिसाबै सायख'नानै दोननाय जादों? आफादगिरि बा नेहाथारि हिसाबै? दासिमबो जोंनि बिथोराव आगुनि जि हिसाबै दा जोंनाव प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनि मानगोनां दुर्गादास बर' आरो सेक्रेटारि हिसाबै आं मुस्रि नब बसुमतारी आरो ट्रेजारार हिसाबै मिस्टार इम्तियाज आहमेद आरो जइन्ट सेक्रेटारि अनसुमान दत्त। बेबायदि लानानै जोङो जि आवगुनि जेसेबां मानि सोद्रोमाफोर दङ बडियाव, बे बडिखौ जोंखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय हाउसआ दिनै नाजावना लादों। बेनि थाखायनो जोंबो बेखौ आरोबाव जोङो गोसो खुसियै नाजावनानै आरोबाव मावलांनो थाखाय। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा?
जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।